खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि गलाघाट जिल्लायाव हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै नखरसेनिनो 3 सुबुंनि जिउ खहा जायो। गलाघाट जिल्लानि मेरापानियाव बिस गोनां मैखुन जानानै 2 बोसोरनि उन्दै गथ'खौ लाफानानै गासै 3 सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला नखरसेनि 5 सोद्रोमाफोरा हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जायो। नाथाय मैखुन जाखांनानै लोमजानाय जायो। लोमजानाय जानायाव जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। नाथाय नखरसेनिनो 3 सोद्रोमा फारियै 2 बोसोरनि फिसाज्ला हिमान्त बर्मन, बिमा 23 बोसोरनि तराली बर्मन आरो बिफा 24 बोसोरनि प्रफुल्ल बर्मन साथामबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ खहा जायो। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव रादाब। बारग' एनडिपिनि दैदेनगिरि डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा सनमान गोनां बान्था मोननो हादों। मैया 9 एप्रिल खालि गुवाहाटीनि कुमार भास्कर नाट्य मन्दिर अजन बाजाराव जानाय ग्लबेल हिउमेन राइट्स प्रटेक्शन फरामनि ग्लबेल ससियेल एलाइड एवार्डखौ बारग' एनडिपि डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा मोननो हादों। मख'नो गोनांदि डक्टर धीरेन्द्र बर' बिथाङा बिथांनि जिउ दावहायाव दिनैसिम 4 बान्थाजों मान बावजाबाय। बिटिआरआव बिसायख'थि नङाब्लाबो बिसायख'थिनि बादि दुंहाव बार बारदों। बर'नि मोन्नैबो राजखान्थि हान्जानि हान्जा सुरनाय हाबाफारि लानाया दासान्दि बिटिआरआव सोलिगासिनो। दिनै उदालगुरियाव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय इउपिपिएलनि हान्जा सुरनाय। बे हान्जा सुरनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिआरनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि हान्जा सुरनाय हाबाफारियाव सुबुंनि बाना नुनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे टुइटखौ लानानै कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि हेंथायै मानहानिनि गसर थिसननाय जागोन। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङोदि राहुल गान्धीया जि टुइट खालामदों बियो मानहानि खालामनाय टुइट। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ 14 एप्रिल खालि आसामाव दावबायफैनानै आसामनिफ्राय थांफिननाय एबा गिदिंलांफिननाय लोगो लोगोनो राहुल गान्धीनि हेंथायै मानहानिनि गसर थिसननाय जागोन होनना। उदालगुरियाव इउपिपिएलनि हान्जा सुरनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै हाग्रामा महिलारीनि सायाव बिबुंथि लाखियो। हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ साननैसो सिगांनिफ्रायनो गोजोननि रेलि होननानै खालामबाय थादों। जि समाव बे ओनसोलाव माखासे हिंसा जादोंमोन, बुथारलायनाय जादोंमोन, बे समाव बिथांमोना उन्दुनानै दंमोन। दिनै सान्थि फैनायनि उनावसो बिथांमोना गोजोननि रेलि खालामनो ओंखारदों। बे असान्थिया रायजो राजाफोरनि गेजेराव गैया, जाति जनगोष्ठीनि गेजेराव गैया। असान्थिया हाग्रामा महिलारी बिथांनि मेलेमावसो जादों होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।